खुलुमबाय गोजोन फुंबिलि गासै खौरां नायगिरिफोरखौ बरायबाय लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आं साफ्रोम नायगिरिफोरखौ आसा खालामबाय। दानिया फैदो खौरांखौ जागायदिनि। बाक्सानिफ्राय मोनसे मुगैथाव जिनाहारि जाथाय जानाया सोराङाव फैदों। 15 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। सुनिल बसुमतारी मुंनि सासे दुथां सुबुङा जिनाहारि खालामो होनना मोनथिनो मोन्दों। बे जाथाया बाक्सानि मानिकपुराव जायो। आथिखालाव पुलिसआ बे दुथां सुबुंखौ ग्रेप्टार खालामबाय होननानै मोनथिनो मोन्दों। क'क्राझारनि सिङाव थानाय सिलगारायाव कच राजबंशीफोरा APDCLनो हा हगारना होनो नागिरनायखौ लानानै गोख्रों बेरेखा खालामनायखौ नुनो मोन्दों। थै होगोन नाथाय हाखौ हगारना होआ, बे हाया जोंनि हा बायदि स्ल'गान होना हेंथा होदों सिलगारानि राजबंशीफोरा। आसाम सरकार आरो BTC सरकारनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारदों। आसाम सरकार आरो BTC सरकारा फाव फान्दायनानै हिंसा खालामना हानि फोरमान बिलाइ थानायनि उनावबो कच राजबंशीफोरखौ इभिक्सन खालामना होखारनो नागिरदों होनना कच राजबंशीफोरा खुद्रिसारदों। जोंहा हा गैया, जों बबेयाव थाहैगोन, जों आलाय सिलाय जागोन, जोंनि हाखौ सरकारा आदानिनो हगारनो नागिरदों, जों जोंनि हाखौ माब्लाबाबो हगारना होनो हाया होनना दुखु मोनना खुद्रिसारदों राजबंशीफोरा। सासे हिन्दु हिनजावसाखौ ब्लेकमेल खालामनायनि अजद बरपेटा रडनि सिङाव थानाय खयराबारिनि सासे मुस्लिम सेंग्राया नंखाय सिनायथिजों हिन्दु हिनजावसानिफ्राय गिबियाव फन नाम्बार लायो, बेनि उनाव गावखौ मोजां मोनाब्ला हिनजावसाखौ बुथारनानै गावखौबो जिउ फोजोबना लागोन होनना हुमखि होदोंमोन होननानै मोनथिनो मोन्दों। उनाव सोलोजों हिनजावसाखौ लिंहरहोना रायजो राजाफोरा बे मुस्लिम सेंग्राखौ बुदब बुदाब खालामनानै सेबो आरो पुलिसनो गथायो होननानै मोनथिनो मोन्दों। थांनाय सानखालि सनितपुर जिल्ला एबसुआ जर'खा खौरांगिरि मेल जथुमदों। सनितपुर जिल्लानि आद्रा थाबावनाय बर' गामिफोरखौ थाबैनो BTR ओनसोलाव सोसननांगौनि दाबि आरो UBPOआ सनितपुरनि बर' गामिफोरखौ BKWSCआव सोसननो षड्यन्त्र खालामनो नागिरदों होनना सनितपुर जिल्ला एबसुआ गोख्रों हेंथा होदों। UBPOआ सनितपुरनि बर' गामिफोरखौ BKWSCआव सोसननो नागिरनायखौ ज्राब गारनानै सनितपुर जिल्लानि बर' गामिफोरखौ BTRआव सोसननो, सनितपुर जिल्लानि हानि जेंनाखौ सुस्रांनो, बर' बिजोंनि फरायसालिफोरनि जेंनाखौ सुस्रांनो आरो एक्स-इनडेबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे गासै सोद्रोमाफोरनि केसखौ अरायथा बोखांनांगौनि थाखायसो सरकारखौ नारसिननांगौ होननानैबो बिथांमोना गोख्रों दाबि खालामदों। उल्टाफानि फरेस्ट रेन्जनि वाइल्ड लाइफ क्राइमनि हेंथायै मोनसे गेदेर जाफुंसारनाय SSB आरो एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्टनि जुथायै सिग्रोमनाय समाव रैखाथि होजानाय इन्डियान मनिटर लिजार्डनिफ्राय बेदर लानाय आरो फाननायनि दायाव सानै सुबुंखौ हमनो हादों। हाग्रा बिफाननि बिबानगिरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला बे मोननो थाङै मानबायग्रा जिबखौ आयेन बेरेखायै मैहुर खालामनाय आरो फाननायनि सोमोन्दै मिथिनायनि उनाव बे अपारेशनखौ खालामनाय जादों। सिखोना जोहोलाव हायुङारि पार्क आरो रायमना हायुङारि पार्कनि गेजेराव हाग्रा ओनसोलाव माखासे समनि थाखाय भारतारि मनिटर लिजार्डफोरखौ सिरि-सिरियै मैहुर खालामनानै फाननाय समावनो हमनो हायो होननानै मोनथिनो मोननाय जादों। गसाइगावनि सिङाव थानाय हास्रावबारियाव बाइकजों लामानि जाब्रबथाय, सानै सुबुङा गाज्रियै जोखोम जायो होननानै मोनथिनो मोन्दों। A16N3936 नाम्बारनि बाइकखौ सामलायनो हायैनि जाहोनाव बे जाथाया जायो। बे लामानि जाब्रबथायाव नीलेश्वर राय आरो सुजित राय मुंनि सानै सुबुङा जोखोम जादों होननानै मोनथिनो मोननाय जादों। फरेस्ट ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्डनि फिजिकेल टेस्टआ थांनाय सानखालिनिफ्राय जागायबाय। बेवहाय गासै 52,672 बिजाथिफोरा आर'जलाइ गथायदों होननानै मोनथिनो मोननाय जादों। BTCनि सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डआ 6 जुलाइनिफ्राय फरेस्ट ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्डनि मासिफोरनि थाखाय फिजिकेल टेस्टखौ जागायो, जेराव फिजिकेल टेस्टआ 24 जुलाइसिम सोलिगोन। BTCनि CHB बर्डनि मासिगिरि प्रदीप कुमार ब्रह्मआ फोरमायनाय बायदिब्ला BTCआव फरेस्ट ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्डखौ लानानै गासै 152 मासिफोरा लांदां जानानै दङ। हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय खुंफुंजानाय फिजिकेल आनजादनि थाखाय गासै 52,672 बिजाथिफोरा आर'जलाइ गथायो। बे लांदां मासिफोरनि गेजेराव फरेस्ट ग्रेड 1 आव गासै मोन 47 मासि आरो फरेस्ट गार्डआव मोन 110 मासिफोर दङ। गोबां आसा लानानै आनजाद होगिरिफोरा गेबेङै आरो जाख्ल'नाय गैयाजासे आनजादखौ मोजाङै मोजां खुंजानो हास्थायदों होनना मोनथिनो मोननाय जादों।
आसाम आयेन आफादनि लेङाइ बुंथिगिरि महरै एमएलए डक्टर बतरना बादायालासिनो सायख'जाबाय। सोनाब कार्बि आंलं जिल्लानि गोदानै दाजानाय आमरि बियाबनिफ्राय आसाम आयेन आफादाव एमएलए महरै डक्टर तेरना देरहाबोदोंमोन। थांनाय सानखालि बाजेट जथुमनि गिबि सानाव बुंथिगिरि रन्जित कुमार दासआ बिजेपिनि एमएलए बतरनखौ बादायालासिनो बिसायख'जाबाय होननानै फोसावना होदों। बेनि उनावनो गासैबो एमएलए हान्जानि दैदेनगिरिफोरा बिथांनो गाहाम हामलायथि जासिनायखौ नुनो मोन्दों।